Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअआव स' नै आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आंनि पार्सेल आनबक्सिं भिडिअ लाबोदों आङो नै आङो अनलाइन खालामदोंमोन ओमफ्राय नै आं सफैबाय बियो मा बुस्थु जाथावगौ दे नोंथांमोना साननानै नायलाय 10 सेकेन्ड ओमफ्रायो जुदि नोंथांमोननि साननाया जादोंब्ला कमेन्ट हरबानो जाबाय 1 2 3 4 जे सानगो दे नोंथांमोना कमेन्ट खालामबानो सरि आं दायो अपेन खालामनोसै अपेन माने सिङाव मा मिथिया जायखिजाया आं बेलेगखौ लाखिनो होदोंमोन नालाय बिसोर साननिखौ माबानानै दोनबाय आरो नै खुलिनानै दोनबाय खिन्थु सिंनिखौलाय बख'वाखै बिसोरो नायनो बेखौबो नाहरबाय दा बेखौबो नायबाय सिंनिखौबो माने सकेयाव लाखिहोदोंमोन रे आङो जायगाया जुदि थांदोंमोन आरो बेफोरखौ नायजोबखाबाय दा जा आङो नुगोरासै ओमफ्राय मालाया ओमफ्राय दे नोंथांमोना नायदो मा बुस्थु पिक्साराव नायनानै मिथिखासिगोन टें टेनेने स' जाहाथे रुमाव कारेन्ट गैया ओमफ्राय दा आं टर्च होदोंमोन टर्चआ जोबना होबाय चार्ज मोनसे ओमफ्राय दा टर्च मोनसेया दा आरो मोनसेखौसो होदों ओरैबायदि खस्थ' बेनिखायनो आङो मोनसे अनलाइन खालामथारबाय आरो नायदो नोंथांमोना टें टेनेने ये देखो नाय बेखौनो आं अनलाइन खालामदोंमोन गैला ओरैबायदि खस्थ' जायोना नांबाय थादो फाइनालि दिनैसो मोनबाय आं ओरैबायदि सिगांनिफ्रायनो अनलाइन खालामनो होननानै सानबाय थायोमोन खिन्थु फैसायानो जाया ओमफ्राय बेनिखायनो खालामनो हायाखैमोन दिनैसो खालामबाय फाइनाल सफैबाय दिनै दा आंबा समबा मारै खालामगोन गैला मोननै सफैदों आरो र' बेखौनो आं खालामग्रोनोसै सिगां नायसै मोनसेखौ र' दा खालाम बेयो स्टेन्ड आरो बेयो रिं लाइट डाइरेक्ट खालामनोसै गोदोखौनो खालामगासिनानै आं गोदोखौनो खालामखाबाय ओरैनो दा आङो माबाखौबो नायनायमोन सेल्फि स्टेन्डखौबो ओमफ्राय गोदोखौनो खालामबाय बिदि खालामनो बिराद गाहाम मोनो माबाखासो नामा फिटिंखासो ना आयै लोखि दिनैसो मारै खामोरा बिथिं खिथाबोमोनैसो ओरैलै जाम्बिथार नंथाराना ये देखो फोलाव जासिगोन आरो र'यो थाद'थोंसै बे रिं लाइटखौ खुलिनो नै एसेबां गोदोदा नोंना एसे स्मल आरो नै बेखौ फोलाव जाखागोन र'दा जरायबाला खिथिसिगोन बे मोनसेया थाथ'थोंसै ओमफ्रायो मोनसेखौ नायदो मोनसेया गस्ला बेलाय मा इयाव मबाइल दोनग्रा मा माबायानो होबाय थादों आंथ' जइन खालामनो रोंखायानोसै दा उनावबो मा होनो मबाइलाव नायै खालामसै माबाहैबोला बे गस्लाया मारै सफायदों नायसै खेमसेयाबो जाया बुङा बै मोनसेखौसो लानांगौमोन खेमसेखौ माबायदि दा
खुलिना देखायखानोसै प्लास्टिकआव जिरनाय एबारसो स्टेन्ड बायबायना भिडिअ लाबोबाय थानो हासिगोन सिगाङाव ओरैबायदि खस्थ' सियाराव खामफ्लायाव टेबोलाव बिदि दिननो गोनां जायोमोन थेमा होलायलायनानैसो दिननो गोनां जायोमोन दायोबा खिन्थु जासिगोन पियर कटन डेन्जारफोरा सायखादों माथो डेन्जारफोर मारै जागोन बियो गस्ला ओमफ्राय बियो लंपेन्ट बिराद गोलोमखाबाय आं दुगैयाखै ढेकियाजुलि थांनायानो उनावबो गानबोला नोंथांमोना नुसिगोन नायगोन सानसेयावनो मोननैबो हायखाबाय स' दायो जाथ'बाय आंबो जइन खालामना लागोन र' नै लोगोफोर जाजोब्बाय फिटिं बाहेराव दायो माबा होनो कारेन्ट होनो नाय 1 2 3 go हा र' सुइचखौनो अन खालामाखै कारेन्टनिखौनो नै दायोसो नायदो बेयाव जोंबाय ओमफ्रायो 1 2 3 go ये देखो जाबायना बरियासे खिन्थु बाय फिसा आरो रिं लाइटआ रिङा इयो ओमफ्राय इयाव मबाइल दोनसिगोन आंबो रोंबाय मबाइलाव नायनानै खालामबाय स' बेनोमोन नै मबाइल चार्जारावसो सोनाङा एसेनोसै मोजाङानो बुस्थुआबा मिथिंहाय माबासो नामा खम प्राइसनि नालाय एसेनोसै भिडिअआ बाय बाय लोगोफोर अके